Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै जों थांगासिनो मैना फुख्रियाव मन्दिर दं ना मा होनो बेखौ माने नायनो थांगासिनो आरो माबायदि मैना फुख्रि नुफेराखै बेखौसो फार्स्ट टाइम थांगोन। मा दंथाय दा थांनानै नायबासो मिथिगोन। नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसोबा भिडिअ नांथाबना थाबाथाय नुगोन लास्टहालागै। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। दैया गोजौ आप गाखोबोबायानो आरो मैना फुख्रि। बे जाहैबाय मैना फुख्रि वाला। बुहुद गोजौ गाखोबाय। खावसे थाबायनो हालालै नै जोंना। आरो गाखोबावनांगौसो नै सिरिया दासो मोनदों। गाखोबोबाय। बेनो जाहैबाय मैना फुख्रिनि सिरि मन्दिराव थांनाय। जोंनिया खावसेया ओरै थांनानै ओरै थांबावनांसिगोन आरो। दिनैसो फार्स्ट टाइम मैना फुख्रियाव फैफेराखैमोन। दारागाव फैबायमोन खिन्थु मैना फुख्रियाव फैयाखैमोन आरो। मेंलायोलै पाहार सायावसो नालाय गोजौ। ओरै थांबावनांगोन, ओरै गिदिंबावनांगोन। फैदो थ' हायाव नाय दै, हायाव नांना थाबाय। आथिंखौ ग्रोब ग्रोब हरलायो। हाला नामा आथिं रबाय लासै। गाखोबोजोबा जों फार्स्ट मोनसिन ने। थ' गाखो चलो चलो गाखो। मोनथारसिगोनथ'। गैला माबानिसो ओरैसो थ' ओइ लायाबो नागारला दं। थ' खार खार थ' आबो मोनसे थ' खार। जि साफा नुदो जोमैखौ नै बाराव जोमै नांना दं। अखा हानाय बोथोर नालाय नोंसिनि लामायासो गाज्रि जाबाय आरो। बेनो मन्दिरा इयावनो इ खाथियावनो। ओमफ्राय पाहार जायगा नालाय देन्जार देन्जार दै बोहैबोयो खुरखाजोबो। ओमफ्राय नै खुरखाजोब्बाय, दैजोंनो खुरखाजोब्बाय आरो नै। फिसाथार दै इयाव फिसाथार। ओरै फै नङाबा साजों नैहाय। नै बिसिनियाबो बायख्लादों, गुवारानोमोन। बा लासै लासै फै। हान्थुआ दोलाखाबाय गोलैनांगौबा। बरियानोलै ओइ दै बोहैलांदो गाहायखै। बा शिलंनियानोसै जोमैया हनै
मोनफैबाय मन्दिराव नेपालि माखानै खुलुमहांबाय सेलफि लागासिनो wah मन्दिरा Maina Pokhari ya Maina Pokhari होननाया फुख्रि खोन्थानाया नोंथांमोननो बेनो दा दैया एसे खम बैनो फुख्रिया बेयावबो खुलुमहैदों मानसिफोर फुख्रियाव नेपालि माखाया फुल ya lah habis dia खुलुमहैदो सिङाव खुलुमबा Miskuma naiknya lah, regiding nane, naiknya lah. Misal ya, habis. Jadi mandir gider, belum berpede. Ini batu dong, batu mandir. Ini jadi Sibulongoni mandir dong, nih Sibulongoni mandir dong. Tanya hari ini, naik ini, mama dong. Oh bah, Pokhari ya, nih, dia Pokhari dia ribu hilang deh. Ini manusia tanda, naiknya. Maina Pokhari. Ini apa? Sip ini nih mandira. Sudah kamar dong. Biar kata wina gitu ya. Kalau pakai toksi dia. Sudah kamar dong. Sibun. Ini Pokhari. नुहुरगोन ने दारागावनियाबो इनिफ्रायनो थाङो जाहैबाय मैना फुख्रि बाथौ मन्दिर शिव मन्दिर दङ अ लिंग शिव लिंग इयो मैना फुख्रि नामा संबाथाय फारसेनिफ्राय सोनांगोन आरो खोथानायबो फारसेनिफ्राय खोथानांसिगोन दा मैना फुख्रिया दाउ मैनाखौ मिथिगौ अ दाउ मैना औ बे फुख्रिनि बिलाइ गेसाव खिहरनायखौ खेबथाम गारोमोन अ बे दाउ मैनाया आरोना फुख्रिखौ दाउनि लेखा जानो थाखाय बेनिखायनो सिगांथ' फुख्रि नालाय फुख्रिमोन नामसां गैयामोन ना ओमफ्राय बिदिनो सिगांनिफ्रायनो जों उन्दै समनिफ्रायनो आरो बेखौ बे दाउ मैनाया माबा बोसोराव थानायनि मैनानि नाम होनानै मैना फुख्रि नाम दोनदों आरो दा बेखौ भुइसम्पानि अर्थ'खौथ' मोनाखै दाबो मोनाखै भुइसम्पा दुर्गा देशनिफ्राय थारमाने बै हानिफ्राय दुर्गा दै उफुनो जादों बे फुख्रियाव बे फुख्रियावनो लाट दावरा साजाव गासैबो दंजोबोमोन आरो ओमफ्राय नुबाय दसे नुजानानै गोमोरलांबाय ओमफ्राय बियो जोंखौ ओरैबायदि देखा देखि सोबनायदों मन्दिर लुना होनांगोन होननानै बेखौ भुइसम्पा नाम दोननानै भुइसम्पा दुर्गा मन्दिर दा नै नुनाया थारमाने बेखौ कमिटि गैयामोन बे समाव कमिटि गठन खालामनानै कालेक्सन खालामलायनानै रायजोआनो बानायदों आरो ओमफ्राय मोसौफोर माबा दिलिप
थैबाय बियो बे दिलीपआनो आसोल लिडार ओंखायनो आरो बोजों फैसा कालेक्ट खालामनानै बिदिनो रायजोनिफ्रायबो डनेसन खांबाय दा जों कमिटि दाबाय नालाय जोंफोरबो होबाय बे समान जायगाया सिगां बै अन्थायाबो गावाखैमोन बे अन्थायावसो फुजा होयोमोन नैबेनिया दा दुसावबाया मन्दिरखौ नुदोंमोन आरो दा आरो बैयाव नेपालिफ्रा बे अजाफ्रा फैनानै बोसोरै माबा दामनानै जाखाङोमोन ओमफ्राय बोरमा फान्थि दाननानै होयोमोन फुजा होदोंमोन बोलि होनानै साइडआव जायोमोन आरो बेखौ पार्टि भरा এইখিনিয়া पार्टि भरा ओइ गोजौआव दङ ओइ गोजौआ ओइ शिबलिंग जि नुदों गोजानो बैयो बै ना दंना गैयाबा बै फुख्रियाव ना थायोना नुयो नुनाया ए एसे ओंखारबाथाय आरो मुलि सुलि होनांगौ माबा होनांगौ लाबोबाय थायोमोन आं दा बेयाव हांसोनोबो आरो आदार होनांगौ जायो गाबोनथ' माबा माबि कालेक्सन जाखागोन नालाय गाबोन समबार बेखायनो लाबोआखै आङो दाहाय हराव आरो उन्दुनो मोननाय नङा जों बलबमनि फैयोना मानसिफोर भिर गारि दोनग्रायावथ' भिर सोरबाफोर गिबि लाबोगोन दामगोन एकदम सोरबा माबा डाइनाटस माबा एकदम नाम भजन कीर्तन गायगोन ओरैनो हाग्रानि जुनारफोर जायखौ माबा खालामाखोमा ना हाग्रानि जुनाराथ' फैयो फैनायालाय फैबाबो मानसि दावराव दावसि नालाय हरसे गारि खारबाय थागोन नालाय ओंखारनाय नङा आरो बै दखानिफ्राव हरनैसो उन्दुनो मोनाखै दिनै हरावल' फैयाखै दाखालि बे बलबम जोबस्र'बासो ओइ फिसा गोनां दं नालाय गोजानाव थांनो हाया स्रां स्रां नुहांबाय एबार ओइ दै बोहैदों नै हायेन आयौ फुख्रिखौ नायनो रं ना दंना गैया ना दं होनदो कमलकाट माबा माबि दंनो दा दैया साफा जानायबा मोजां नुजोबगौमोन जायगाखौ दा नुनाय नंला ओइ ना दङ नुजादो ओइ नै ना कमलकाट माखाया ओइ नै नै नोंथांमोना नुस्लाबनाय नङा माबायाव केमेरायाव ओरैनो गोजा गोजा कमलकाट दङ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दा मैना फुख्रिया बोरै नाम थाखो जोंहा बाथौनि फुजारि एसे बिथांनाव सोंनाय जादोंमोन माबोरैहाय थानाय बेखौ खोन्थाबाय बिथाङा नैबे मन्दिरखौबो माबोरै लुनांगौ बेखौ खोन्थाबाय लामाया इखिनिया गाज्रि जाबाय ओइ नैनिफ्राय नैखिनिया माने दै बोहैनानै खुरखालांजोबदो আছে পুখুৰী দেখোঁ নাই এইটো এইফালে আছে বুলি কৈছে ডাঙৰ পুখুৰী এইফালে কিবা পূজা কৰা মই যাব লাগে তাৰপৰা এনেকা যাব লাগে বুলি কৈ আছে আপোনাৰ মানুহ এই ওপৰত কিবা পূজা দিয়া ইটো চাইডত নেকি তাৰ এইফালে যাব লাগে বুলি কৈ আছে ওপৰত যোৱা নাই না এই ওপৰত অলপ নুমি যাব লাগে নুমি যাব নেকি মই আমিও যোৱা নাই তাতে দূৰত নেকি অলপ নাযাওঁ আৰু যাবই নাই মইনা পোখৰী বুলি এতে আইছে নহয় ইটোই আৰু মইনা পোখৰী বুলি আইছে নহয় এতে আমিও মইনা পোখৰী বুলি আমি আও নাই हान्थुआनो खमसिबायनो नाय नाय ए दे हाजो गाखोग्राया हान्थुआनो खमसिबायनो नै फाग्ला फाग्ला बुंहरानोलाय नोंना खमसियाखै जालालै नोंसोरजों माने आथिङा रुमायदो गाखोथारिखाय रुवायो
बार गाखोनानै हनै सानैजों मिलायगासिनो बार गाखोग्राया देनाय दसे दलद थानाय एक दिन थाबायबा खमफियो बेखौ आखिजानदो वालाव ओम नमः शिवाय ओम लिरजोबदो गासिबो त्रिशुल गोजा एकदम जोबजासे बै वाल जोबजासे फुरा फैबाय